खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 10 माग दान 1431 मायथाइ एबा 24 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि राङा बबेयावबा थाबथादोंमोन, अब्ला बेखौ मोननो हागौ। नोंथांनि सुथुरफोरा नोंथांखौ दुखु होनो नाजागोन। नोंथाङा मोनसे गोदान गारि बायनो हागोन। राजखान्थियाव आखाइ होनो नाजाग्रा सुबुंफोरहा मोनसे गिदिर मासि मोननानै खुसि जानो जायगा गैया। दिनै रावजोंबो अहंकारिजों दा रायज्लाय, नङाब्ला बियो नांलाय खमलाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंनि गोसोआ खुसिजों बुंफबनाय जागोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। जुदि नोंथाङा बिथांनो माबाफोर सुबुरुन होयो, अब्ला बिथाङा थारैनो बेनि सायाव खामानि मावगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथि बायनो सानथांखि लानो थांगासिनो दंमोन, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ मिस खालामनो हागौ। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमाखौ बिसोरनि न'आव लोगो हमनो हागोन। नोंथाङा सोरनिफ्रायबा सोलोजों रां दाहार लानांगौ, मानोना नोंथाङा बेखौ समाव हरफिननायाव गोब्राब जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय माबा मोनसे खामानि जागायजेननो थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिखौ बबेहायबा गोलाव ड्राइभआव लांनो हायो। नोंथांनि गोसोआ खामानिनि जायगायाव नोंथांनि खामानिनि अनगा आद्रा थानाय खामानियाव थागोन, जाय नोंथांनि नारसिननायखौ एसे बांहोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि आखुनि थाखाय खामानिखौ गाबोनसिम दोनथ'नो नाजागोन। नखरनि सासे सोद्रोमानि हाबायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। कर्क राशि। दिनैनि साना कर्क राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार सान जानो थांगासिनो दं। जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां नोंथाङा बुजिनांगोन। सम्पथिजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव सोरजोंबा नांलाय खमलाय जानो हागौ। नोंथांनि गोलाव सम गान्थिनि सानथांखिफोरा गोख्रैथि मोनगोन। फालांगियाव नोंथाङा लानाय जायखिजाया थिरांथाया नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफाजों माखासे गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै रायज्लायनो हायो। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा माबा मोनसे मोजां खौरां खोनासंनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। सिंह राशि। दिनैनि साना समाजारि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा धोरोमारि हाबायाव हाबनानै मोनसे मुं आरजिनो हागोन। नोंथाङा न'नि साजायनायाव आबुं गोसो होगोन। नोंथाङा मोनसे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। नोंथांनि जायखिजाया गोजाम ट्रेन्जेकसनफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। खामानिनि जायगायाव रावजोंबो जेबो गोनांथार खौरां रानलायनाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय बिसोरजों गोरोबफानो हानाय सान जागोन। नों गावनि खरसानि सायाव एसे सांग्रां जानांगोन। नोंथाङा माखासे जुनिया सुबुंफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों थाबायनो थांनो हागोन। जुदि माबाफोर नाङै जेंनाया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो बेनिफ्राय रैखा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफाजों नखरनि माखासे खामानिनि सोमोन्दै रायज्लायनो हायो।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा माबा मोनसे मोजां खौरां खोनासंनो हायो। जुदि नोंथाङा जायखिजाया खामानियाव माबाफोर जेंना दंमोन, अब्ला बेखौ सासे लोगोनि हेफाजाबाव फोजोबनाय जागोन। नोंथाङा बे रांखौबो मोननो हागौ, जाय गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै दं। नोंथांनि सम्पथिजों सोमोन्दो गोनां जायखिजाया लेनदेनफोरखौ जोबथा खालामनायनि जाथावना दं। नोंथांनि सोरगिदिं मोनसे खुसिनि आबहावा थागोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गावनि सावस्रिनि फारसे आबुं गोसो होनांगोन। जुलि जानाय जिउआव गोजोननाय फैगोन। जिउ लोगोरिया नोंजों फाफ्लियाव थाबायलांगोन। जुदि नोंथाङा सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनाय जायो, अब्ला नोंथाङा दुखु मोनगोन। गुबुन हादोरनिफ्राय फालांगि खालामग्रा सुबुंफोरा माबा मोनसे मोजां खौरां खोनानो हागौ। गाबोननि थाखाय गावनि खामानिखौ नागारनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। नोंथाङा माखासे खामानिनि थाखाय मोनसे बिथांखि बानायनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबुं अनफावरि हाबायाव हाबनानै मुं आरजिनायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि रुटिननि सायाव मोजाङै गोसो होनांगोन। रांनि सोमोन्दै जेबो हाखु-दाखु राहा दाला। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ लानानै दुखु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान बिबान मोनोब्ला नोंथाङा खुसि जागोन। जुदि फरायसाफोरा सोरखारि साख्रिजों सोमोन्दो गोनां आनजाद होयो, अब्ला बिसोरो साबसिन फिथाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइ गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा जायखिजाया रोखोमनि खैफोद लानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथाङा नोंथांनि बिफाजों नखरनि जेंनाफोरनि सोमोन्दै रायज्लायनो हागोन। जुदि नोंथाङा जायखिजाया सावस्रिजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरजों मोगा-मोगि जागासिनो दंमोन, अब्ला बेबो गोबां बिबांसिम बारग'गोन। नोंथाङा माखासे नाङै खामानिनि थाखाय जिंगासिनो थांगासिनो दं। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। हाबाफोरनि सोमोन्दै नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मदद लानांनो हागौ। नोंथांनि दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा माखासे गोदान खामानि जागायनो हागोन, जाय नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां खोनानो हागौ। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। नोंथांनि दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथांनि नखरनि माखासे सोद्रोमाफोरा गोरोबलायनो थाखाय नोंथांनि न'आव फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों जयै जिरायगोन आरो नखरनि माखासे जेंनाफोरखौ बारग'गोन। आरो नोंथाङा माबा मोनसे खामानिनिफ्राय मोजां रां मोननो हागौ। नोंथाङा हाखु-दाखु थिरांथा लानांगौनि गोनांथि गैया। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय लन बायदिनि थाखाय आरज गाबगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो बेखौ गोरलैयैनो मोनगोन। नोंथाङा सोरजोंबा जोबोद साननानै रायज्लायनांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलभार गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै।
नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।